हेलौ लोगोफोर, नै दायो आङो जौ रोसि रेडि खालामगासिनो बयनोबो रायजो राजाफोरनो होनो थाखाय। ओमफ्राय बयबो लोङा दै लोगोफोर, जाय जाय लोङो बिथांमोननो होयो आरोना। ओमफ्राय आङो रेडि खालामना दोनखानोमोन नालाय बायखौ इदि रानना होनो होबाय। ओमफ्राय आंबो हेल्प खालामबाय थादो। ओमफ्राय आंबो दा रायजोफोरजों थांफाखानांगोन नालाय, बिनि थाखायनो तारातारि जाबाय भिडिअ'आ। ओमफ्राय जोंहानाव एसे मोसानायखौ दिन्थिनो होननानै भिडिअ खालामथारबाय आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय दायो सान्दुंबो गोसा नालाय आंनि बे भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना दिनै। बाय बाय।